अभी जा रहा है, क्या बोलता है इसका नाम क्या था, इस ट्रेन का नाम ब्रह्मपुत्र ट्रेन का हम लोग यात्रा ले रहा है। इधर है इसी है, इधर है लाइट है, क्या क्या पता नहीं है, हमको भी ज़्यादा नहीं आता कि हम लोग अभी फर्स्ट टाइम बैठा है ना, इधर सोने भी मज़ा आता है। इसके बाद हम तो क्या बोल सकता है, क्या है पता नहीं है, इधर खाना रख सकता है, हम जाएगा रोंगिया। अच्छा 사파구리였어. 에, 하비코는 아예 보나 그. 자, 스피커 나오는 데가 많아. 그 스피커. 좀 먹어 봐, 말이야. 오브라는 거 오비자가 있을라 오비자가 뭐로 해 우리 인성으로 안 되나 보이던데 아 ठंडा पानी चीज sembo bono nudu na ma nai nai sa ba ku bona na all family journey 나만은 new boy out to 무아치 자야 người cứ làm là nó đi hư lại vậy này. Này bà cứ giao hai năm xe này của nó. Hello guys. Mazaku. बेसेबां गोबावनि उनाव दिनैसो ट्रेन गाखोनो मोनलायबाय नै नङा होमबा थांनाय जाया नालाय दा गाखोलायबाय ट्रेन दिनैसो इसिगाङाव गाखोफेरदोंलां रायजोफोर गाखोनो हायामोन नालाय दिनैसो गाखोबाय फ्रियाव मोननायखायसो गाखोदां नङाबा गाखोआमोन जेनेरेलाव साबसिन मोनोमोन नालाय आङो आं थांगोन बङाइ टु गुवाहाटियाव मा नायगोन बेरायहैगोन चिराङा नायगोन एक'लेण्डआव दुगैहैगोन तार पिছত शिलंआव जाम एक हप्ता पिছত जाहैगोन न'आवहाय मा जाखो मा नै दैया नै दैया नै गोथार दैया Good night, Rhino yang nalangasnya New Bongaigaw, ang Moringaw, Bar Kasamudan, New Bongaigaw.
cuma kita sayang warno dengan aram itu terus yang dapat foto itu dia orang mundo karena orang baju muda muda apa dari orang yang mau tahu apa dosa apa siapa orang sana min banyak ya kan kita ada oh Allah ini harus sampai Allah mari dong untuk bertunang खाली रहने में यहाँ हासिल से ओबाव जिरायनाय ओबाव उन्दुनो हासिला खालि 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 नाय खालि दै बर' थ' थाङो दङा एसे बर' सानै बर' लोगो मोनबा बिसोर बिमा फिसा फिसा खालि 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 ओबाव गाखोनो ओबाव उन्दुनो ओरैबायदि खालि दिनो ट्रेना गामा खालि ट्रेना खालियानो जाया जेनेबा मा सोरबा टिकेट दङ बिदि खालिबा मोजां मोनो खिन्थु बादाम फाननायबो गैया दै फाननायबो गैया लांखाजोब्बाय ओंखाम ओंख्रिया